बेबर पार्टिखौ मोजां खाम मा भाखा बे मा सिफा लाजिनाय मोना नोंसोर बिनानाव बिन'आ फिसा दंना गैया नोंसोरा দেখি পাইছে আমার ল'ৰা ছোৱালীৰ আগতো সি লেংটা হৈ কিনি গা ধুৱে আমাক চালে মানে সি বেয়া বেয়া এক্টিং কৰে আৰু কি কম আৰু মাইকী মানুহ ক'বলগীয়া নাই মানে সি এনেকা কথা কয় আজি কি কৰিলে আজি গৰুক ৰেপ কৰিছে 4জন মাইকী মানুহ একজন মোটা মানুহ ধৰিছে So hello लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि भिडिअआ मोनथाम आपडेटनि सायाव जागोन भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना भिडिअफोरखौ गोबाङानो फेसबुक बा इउटुबाव नुखाबायबो जानो हागौ आरोना जा इन्ट्र होनाय भिडिअखौथ' नोंथांमोना नुखाबाय इन्ट्र आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो मिन्थिखादों बयबो दिनैनि आपडेटआ माबायदि जागोन आरो मानि सायाव जागोन बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय फारसेनिफ्राय नायबासो मिन्थिनानै मोनगोन नालाय भिडिअखौ स्किप खालायनाङा फारसेनिफ्राय फुल नायलां आरोना बिदिब्ला नैबे फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै ला आरोना माने सासे लाइमोन सिख्लाखौ सासे लाइमोन सेंग्राया मा बुंदोंमोन आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लाग्रो आरोना फार्स्टआवनो लाजिनाय मोना नों मा भाखा बुंनाय जादों नोंसोरो हा नोंसोर थाखाय सासे मानसि थांनाय आइदि मिथिगौ नोंसोर मा सानदों नोंसोरो गावखौनो गाव हा बेबर पार्टिखौ मोजां खाम मा भाखा बे मा सिफाखा बे लाजिनाय मोना नोंसोरो बिनानाव बिन'आ फिसा दंना गैया नोंसोरा मानो मिनिबाय नोङो हा सोरदो पांगा लादों नोंसोरो सोरदो पांगा लादों नलबारिनि मानसि आंबो मिथिगौ आंबो नलबारि नोंसोर नलबारि मा जागोनले हा नलबारि मा जागोन नोङो लादो लाया मानो लाया नोंसोर बायदि मानसिखौ लानो गोनां जादों मिथिगौ बेबर पार्टिखौ मोजां ला नोंसोरो मा बाखा बुंनाय जादों खोनायाखै जों खोनायाखै खोनायाखै नोङो दा बुंनायना नोंसोरो इनि सिगाङाव बुंदों नोंसोरो लोंदोबा मोजाङै बेबर पार्टि लोंना लानानै खिन्थु मोजां गासैनिबो बेबरखौ मोजां खालामना ला नोंसोरो मिथिगौ नोंसोरनि थाखाय दुनियानि सेंग्राफोराबो बदनाम मोनफायो मिथिगौ जों इमान मोजां फायबाय थादों मोनसे माबा हाबिनानै बापारे इसोर मा बाथ्रा बुंदो इसोरो आरो जों मा बाथ्रा बुंगौ जों साननानै माने हामा बाखा बुंनांगौ मा बाथ्रा बुंदों बुंलाय दासो बुंबाय दखना मा बाथ्रा बुंदों बुंदाना मानसिनि गिदिर बाथ्रा बुंनो नोंसोर माबा गाज्रि बाथ्रा बुंदों नामा मानो बुङाखै मानो बुङाखै नोंना सैमा गथ' सोरना लादो बायदि मोनदों सिदा थां मिथिखा दिगदार दंखायो हामा बाखा गिदियावबो बुंना नोंसोराबो बिनानाव दोङो बिब' दोङो मिथिखा सोरखौ हामा सोरखौ चेलेन्ज लादो फाय नोंखौ नोंसोरनियाव चेलेन्ज लानाय बायदि मोनदों नोङो बुनानै बिगुर बुसिनो हरगोन लाजिया नै सैमा गथ'खौ नाय नै सैमा गथ'आ माबायदि बेबर पार्टि साला बर' मानसि जाना लाजिनो रोङै साला बेबर पार्टि मोजां नङा इनि निलाज्य साला इखौनो बर' मानसि होनो दुनियाव इफोरबायदि मानसिया बदनामसो जायो खामानि मावनो फैदों मोजां मावै गथ' नाय लोगोफोर बेफोरबायदि सेंग्राखौ मा होनांगोन बेबर हामा इसोरनि थाखाय दुनियाव सेंग्राफोरा बदनाम जानो गोनां जायो मिथिगौ एनका हामा इसोरो जों इसोरखौ मा खालामनो थांदो देलाय इसोर जोंखौ इफोरबायदि हामा बेबर खालामनो गोनां जाखो लाजिनो रोङैफोरा दाथ' फार्स्टनि भिडिअखौ नायनानै नुखाबाय माबायदि सासे लाइमोन सेंग्राया सासे लाइमोन सिख्लाखौ मा रावजों बुंदोंमोन आरोना बिनिफ्राय नैबे मोनसे आपडेट भिडिअखौ नायनानै ला आरोना नैबे आपडेट भिडिअखौबो इन्ट्र नुखादों मानो होनब्ला सासे बोराया मोसौखौ रेप खालामदों जाहैदों आरोना ओमफ्राय लंथं दुगैयो गाज्रि गाज्रि सभाब देखायो होननानै बुंदों आरोना हिन्जावफोर नुयोब्ला नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबासो मिथिनानै मोनगोन स्किप खालायनाङा आरोना फारसेनिफ्राय नायनानै ला भिडिअखौ बिदिब्ला কি নাম আপনার কি করিলা আজি মোর কথাটো তো নহয় না একে কি করব আমি তো কই একো করব না একদম 100% মিছা কই আছে মই তাক নিজে দৰিয়া নিলো ধৰিছো পলালে বজাৰৰ পৰা তাক দৰিয়া নিছে আপোনাক মেডিকেল কৰিলে এনে ওলাব না এতিয়া হ্যাঁ করো মেডিকেল করো কৰিলে ওলাব হ্যাঁ মেডিকেল কৰি কিনে আমাৰ লাগা আপুনি জীবনত মাৰি দিও মই তো 100% আপুনি কক মেডিকেল করো আমি গৰুৰ ৰেপ কৰিছো আমি মেডিকেল ধৰা কৰে আমি জীবন শেষ কৰিম আপুনি কেনে পলাইছিলে পলা নাই কিবা গৰু বেয়া কাম কৰিছে আৰু আমাৰ ঘৰৰ ওচৰ হয় আমাক চালে বি এনেকা কৰি থাকে ল'ৰা ছোৱালী চালে বি এনেকা কৰে ল'ৰা ছোৱালী চালে লেংটা গাছা ধুৱে আৰু বেয়া ঘৰ ইয়াতে কিবা জেৰাঙৰ খেতি নাম কি একেটো বেংগলৰ হয় মানুহ কি কৰি থাকে সি বেয়া কাম কৰে সি গৰু ছাগলী কি কৰে ক'ত থাকে কেনেকে থাকে সবজি খেতি কৰে আজি ধৰিছে এতিয়া কোন নিব ধৰিছো এতিয়া থানাত দেখি পাইছে আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ আগতো সি লেংটা
হৈ কিনি গা ধুৱে আমাক চালে মানে সি বেয়া বেয়া এক্টিং কৰে আৰু কি কম আৰু মাইকী মানুহ ক'বলগীয়া নাই মানে সি এনেকা কথা কয় আজি কি কৰিলে আজি গৰুক ৰেপ কৰিছে 4জন মাইকী মানুহ একজন মতা মানুহ ধৰিছে ক'ত কৰিছিলে ৰে জংগলত ইয়াতে কোনটো জংগলত ৰুকছিনত ৰুকছিন ক'ত থাকে আপোনালোকে ক'ত ৰাখে नाङा खुला खोथा बुंदे आं सोंफिननोसै पइन्ट टु पइन्ट हमगोन आङो नोंथाङा आंनो फार्स्ट पइन्ट बेखौ बुंग्रो GNM बे कर्सआ बोसोरथाम नोंथाङा सोरबा स्टुडेन्टखौ 6 मास बा मास मोनसे ट्रेनिं होनानै माबोरै बे लाबोखो आंनो बेनि भेलिड पइन्टखौ नांगौ आरो खोनासं बोसोरथाम बे कर्सआ बोसोरथाम जायो जोंबो मिथियो जोंनि बहुत माबा दङ मिथिबाय बोसोरथाम जायो बोसोरथाम उनाव कर्स कमप्लिट जानायनि उनावसो बेखौ इन्टार्नशिपनि थाखाय 6 मास इन्टार्नशिप खालामनो थाखाय होयो नोंथाङा बेखौ मास मोनसे बा 6 मासनि गेजेराव कर्स फोरोंनानै फोरोंदों फोरोङाखै आं बेखौ बुंनो थाङा नाथाय फोरोंदों होननानै नोंथाङा बुंदों जे 6 मास बा मास मोनसे फोरोंनानै माबोरैहाय प्रेक्टिकेल खालामनो होननानै लाबोनायमोन आं होननि बेखौ एन्सारखौ होनोसै खोनागोन ना होमबालाय नों सोंग्राया लाबानो आं एन्सारखौ होनोसै थारमाने बेवहाय मा जायो जोङो जेब्ला जोंनाव फैदोंमोन जों मोनसे बुस्थुखौ बुंखायो जुदि नोंसोरो 3 बोसोर जिनेम खालामनोबा फुल्लि नोङो हस्टेलाव थानानै फरायनांगोन हस्टेलाव थानानै फरायनांगोन फैसाया न'निफ्राय थांगोन थारमाने 3 बोसोरनि जे कर्स ना बियो बे फैसाखौ नोङो न'निफ्राय गारनांगोन ओमफ्राय मोनसे अपसना जाहैबाय बिमा बिफाया होनबाय जे जोंहा एथबां बुरजा फैसा गारनो फैसा गैया न'निफ्राय जे नोङो जुदि इनकाम मोनदेरोब्ला जेनेबा खामानि मावनायनि नामैनो जुदि थांफायोबा बियो बेखौ आङो माने माबा खालामनो हागोन जोङो बे खोथाखौ बुंबाय आरो बिसोरो बा नोंसोर मा खालामनांगोन पेसेन्ट केयार लांफानांगोन नन एटेन्डिं जागोन बुस्थुआ माने जेरेखम जों अपेनाव एडमिसन खालामो नन एटेन्डिं जागोन अपेनाव एडमिसन खालामनांगोन नोंसोर पेसेन्ट केयार खालामलांबाय थागोन जेब्ला 3 बोसोरा कमप्लिट जागोन सार्टिफाइड जागोन जेब्ला सार्टिफाइड नार्सिं जागोन अब्ला नोंसोर मा खालामनो हागोन लकेलावबो नोंसोर फैनानै मा खालामनो हागोन बेखौ जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे बुस्थुखौ जों क्लियार खालामदों आरो दा सासे गथ'आ बेहाय हाउसकिपिं खामानि मावनानै दा हाउसकिपिं बुंनायावबो नोंथाङा दहाय एसे आर्गुमेन्ट पइन्ट हमलायदोंमोन आंजों आइडि कार्डआथ' आइडि कार्डआवनो हाउसकिपिं लिरनाय दङ डिजिगनेसन दङ हाउसकिपिं लिरनाय दं डिजिगनेसनाव नाय आइडि कार्ड आइडि कार्डआव डिजिगनेसन थायोना मोनसे डिजिगनेसनावथ' हाउसकिपिं लिरनाय दङ डिजिगनेसनावनो हाउसकिपिं लिरनाय दं डिजिगनेसनावहाय नै बेयाव आइडि नाम्बार होनाय दं माने आइडि नाम्बारा बे इउनिक आइडि माबा आदामोना सोंदों जानो हागौ बिसोरखौ बे GNM बा GNM का बेखायनोथ' बेल' थागोन आं बेखौनो सोंदों फंबाय बेवहाय मोनथाम खामानि होदों आरो आदा आं होनदों मोनथाम खामानि होदों मोनसे आइडि कार्ड जानो बेबायदि जाया जे माने आंनिखौ लागायनो नामा बेयाव फट'खौ दे बेयो टेम्परारि जाबाय जेनेबा खालामनाय माने ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव नोंसोर ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआवबो थानो हायो मोनसेया जाबाय हाउसकिपिंखौबो एड खालामनो हायो मोनसेया जाबाय अनलि पेसेन्ट केयारावल' खालामनो हायो आरो दा बे बुस्थुखौ साराबो एक्सप्लेन खालामबोदों आरो आंथ' जेनेबा आंनि साइडनिफ्राय आं बुंखाबाय आरो बिसोरथ' जेनेबा गथ'फोरखौ रिटार्न जानायखौ लुगैया नालाय हजों थांनानै बिसोर एकदम प्रेक्टिकेलि थांथारनानै बिसोर मा खालामो माने गथ'फोरखौ खामानिखौ एक्सप्लेन खालामहैयो आरो जे बे खामानिखौ मावनो रेडि दंना गैया बे खामानिखौ मावनो रेडि दङबा नोंसोर थांबानो जाबाय गार्जेनावबो पारमिसन ला उइदाउट गार्जेन पारमिसन नोंसोर रावबो थांनो नाङा बिनि उनाव आं मा खालामो बे फैखांबाय इन्टारभिउ लानानै बिनि उनावहाय आं मा खालामबाय गार्जेनफोरखौ आङो लेंहरनानै आं गासिबो गार्जेनफोरखौ लेंहरदोंमोन सोरबा गार्जेनखौ लाबोआखै थांला जोंना हगार हरखायो सोरबा बुहुद बुंदों आरोखि जोंना हगार हरखायो जोंना अके जोबखा माने जोङो गार्जेनजों रायलायनांगौ दरखार गैया माने जोङो माबा खालामसै जोंना अके जोबखा बेबायदि बुंनायाव माने आं मा खालामनाय जादों थारमाने बिसोरखौ आं होनखादों फार्स्टआवनो आं नोंसोरखौ दोनलांग्राल' आं जास्ट खोन्थाग्राल' नोंसोर खामानि मावनो हायो हाया बे नोंसोरनि उननि खोथा खिन्थु आंनि इनस्टिटिउट हिसाबै आंनि खामानिया जाबाय नोंसोरखौ खामानि खोन्थाहैनांगौल' आं नोंसोरखौ दोनलांगोन इनस्टिटिउटनिफ्राय आंहा बेवहाय जेबो रेसपन्सिबिलिटि गैया ओमफ्राय जोङो फैनायनि सिगां मोनसे जों बिसोरनिफ्राय नो अबजेक्सन सार्टिफिकेटआवबो जोङो सहि होनाय जादों गार्जेननिफ्रायबो जों साइन लानाय जादों बेखौहाय एक्सप्लेन खालामनानै जे नोंसोरो नैबे गाइडलाइनखौ नोंसोर मानिनांगोन बे गाइडलाइनखौ मानिनानै सहि होबानो जाबाय जे नोंसोरो मास मोनसे मोननैजों नोंसोर रिटार्न जानो नाङा मेक्सिमाम 6 मास बा आं जेनेबा थांलाय फैलाय खालामखायो नोंसोर आंजोंबो फैफानो हागोन 6 माससो थायोबा
ओमफ्राय जुदि खामानिखौ मास मोनसे मोननैजों जुदि नोंसोर फैफिननो नाङोब्ला थांनो नाङा बुहुद गोजान लामा बियो सानसे साननैजों थांलाय फैलाय खालामनो हानाय बा थाइसे थाइनैजों फैनो हानाय बियो बुस्थु नङा बुहुद गोजाननि लामा बुहुद गोजान बुस्थु बियो ओंखायनो आं नोंसोरखौ सिगाङावनो आं 100 बार साननो टाइम होबाय थादों आरो बिमा बिफाखौबो आं बारे बारे बुंबाय थादों जे गथ'फ्रा जुदि सानसे साननैजों रिटार्न खालामोबा गथ'फोरखौ हगार हरनो नाङा बुहुद फैसा खरसा जागोन नोंसिनाबो दाहार जागोन नोंसोर गोरिबनि मानसि गोरिब न'खरनि मानसि नोंसिनाबो बुहुद दाहार जागोन जेनेबा आं नोंसोरखौ दोनलांगोन आंनि खामानिया जाहैबाय नोंसोरखौ जब खोन्थाहैनाय आंथ' जोङो इनस्टिटिउट सालायो जे नोंसोरो जेनेबा नोंसोर थिखिनो हायोबा मोजाङै मावनो हायोबा सेलारि मोनोबा जोंनिबो मोजां जोंबो जेनेबा जोंहाबो इनस्टिटिउटआ माने माबा जागोन नाम जागोन बे बुस्थु आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोङो मा सोरबा जिनेम खालामनो फैयो जोंनावहाय जिनेमनि खोथा दा जेनेबा रायलायबाय थादों जायफ्रा जिनेम खालामो जों बिसोरखौ बुंखादों जिनेम जुदि फुल्लि खालामनांगौब्ला मोनसे इनस्टिटिउटआव टटेलि हस्टेल लानानै 4.5 लाखसो खरसा थाङो टटेल 3 बोसोरावहाय जों बेखौ बुंदों 4.5 लाख जुदि न'खरनिफ्राय केपासिटि दङब्ला जोङो मेल्ला इनस्टिटिउट दङ बे हस्टेलाव दोनहैगोन जों नोंसोरखौ आरामसे हस्टेलाव थानानै फराय खामानि मावनो दरखार गैया ओमफ्राय जों बिसोरनो मोनसे अपसन होदों जे नोंसोरो जुदि न'खरनिफ्राय फैसा गैयाब्ला जेनेबा न'खराव फाइनान्सियेल जुदि उइकबा नोंसोर मा खालामनो हागोन अफेनाव जों नोंसोरखौ एडमिसन खालामनानै होगोन नन एटेन्डिं खालामनानै होगोन नोंसोर फारसेथिं ओरैजाय खामानि मावबाय थानो हागोन फारसेथिं ओरै खामानि मावबाय थानो हागोन सेलारिजोंनो नोंसोरो माखासे इनस्टलमेन्टखौ नोंसोर होलांनो हागोन बे सुबिदाखौ जों खालामनानै होनो हायो होननानै जों बिसोरखौ बुंदों आरोखि बिदि आरो दादा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन भिडिअआ मोनथाम आपडेटनि सायाव जानानै थांबाय आरोना नैबे आपडेटआ भिडिअखौबोथ' बयबो स्किप खालायालासिनो फुल नायबाय जानो हागौ आरोना सोरबा स्किप खालायबाय सोरबा खालामाखै आरो सोरबा इउटुब बा फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैमोनबाथ' आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नुखाबाय आरो सोर आंनि भिडिअखौ अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना अननानै बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै आरो जेरै नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव सापर्ट खालामो बेफोरबायदिनो ब्लग चेनेलावबो सापर्ट खालामहैदो आरोना डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन ब्लग भिडिअनि लिंकखौ थांनानै सापर्ट खालामहैदो आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय